मोनाहालागै 11টা 12টাसिम 12টা अबेखौसो फानो जलि जानायनि आं मामा जायगा बानायनोसै बानायदो ट्रेन बानायगासिनो आयु गरमानो थैखागोनसो माबायदि बियो मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय दायो देलायनानैहाय आङो मार्केटाव थांनो नागिरदों आरोना जेबो गैया लोगोफोर आंहा जानाय आदारानो जोब्बाय आरोना माइरं जोब्बाय दायो माइरंबो एसे लानानै फैसै ओमफ्राय मैगंफोरबो लानानै फैसै आरोना बानलु पियास जेबो गैला आरोना जोबस्रांजोब्बाय दायो मार्केटाव थांनि थगाय थादो होनबा लोगोफोर जा देखायनो हायो बेखौल' देखायगोन दे मानोना आङो हारसिं थांगोन ओमफ्राय थफ्ला थफ्लि लागोन ना माने देखायनो हानाय नङा आङो जा देखायनो हायो बेखौनो नायलांबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बिराद गरमनि गोलोमफ्रुजोबखाबाय आङो दानो न'निफ्रायनो बे सान्दुंबो बिराद गोसा दुंदोंना स' बिदिब्ला थगाय थादो लोगोफोर खाफाल मोजां लोगोफोर न'निफ्रायनो टट' मोनबोबाय आङो दायो थांनोसै बेयावहाय फैदोंमोन आरोना जोंनि गलियावनो थांगासिनो दं दायो बिराद गरम এসে নাই এখানে বাজার मोनफैबाय नै बिराद बिहिर बापरे बाजारा ओरैबायदि सान्दुं गोसाना गरमथार थान्दा ada फैसा बख'ना लानि आं हाबाय दे दा फैसा बख'ना लागोन आङो फैसा बख'खांनानै दायो आङो बाजार खालामनो थांसै ओरैबायदि गरम ना लोगोफोर माथो होनबावनो थांनोसै हारसिंबो आरो आं दा मा देखायनो हागोन मा देखायनो हाया जेरैबो हाया नालाय लोगोफोर मानो होनब्ला आखायाव जे थफ्ला जाजोबगोन बेनि थाखायनो आरोना स' हाबलांनोसै सिङावहाय ओमफ्राय नैबे मोखाङावहाय माने एकदमबारे मा होनो फायखारि ना मा होनोमोनलाय बे बायस'नानै फानग्राफोर फायखारिफोर जिरायो आरोना ओमफ्राय माने दामफोरखौहाय बुरजा बुरजा होनो नालाय बेनि थाखायनो आङो बेयाव लाया आरोना मोखाङावहाय एकदमबारे बै सिङावहाय लागोन आरोना स' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं मा मा लायो मा मा लाया बाजारा गिदिर जाथारदों माथो आं लाग्रा दखानानो नङा सोंनाय नांगौ पियाज केजि कत এত দাম আলু पियाजानो बारा मोजां माइरं लानोसै इयाव जा गरम दिसे नागागो মিঠাতেল কত হয়েছে কাকু লিটার হ্যাঁ
Hah? Aku rumah? Nih, sini. Drain बानायगासिनो आयु गरमानो थैखागोनसो ड्रेन खालामगासिनो ड्रेन करगासिनो ड्रेनटा सब माटिगासिनो बितोरो लाखांबाय दायो आङो थांनोसैनो आयु गरमानो दासो थट' गाखोनानै सान्थि ओरैबायदि गरम ना लोगोफोर मा होनबावनो बाजार खालामखांबाय आङो दायो थांगासिनो दं न'आवहाय दायो बास स्टेन्ड मोनफैबाय आङो लोगोफोर थांगासिनो दङ नै मोनथारसैयानो न' ओमफ्राय मा होनोमोनलाय थफ्ला थफ्लिफ्राबो बुरजाना माइरंबो ओरै मैगंबो बेनि थाखायनो आङो टट'खौ न'सिम लानानै थांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैबायदि गरम होदोंना दिनैनि गरमा एकदमबारे बोरैबा आलदा आरोना देहाफोरखौनो दुरबल मोनलाय खर' गिदिंब्रब मोनलाय माने बे गरमनि थाखायनो आं मोनसे बाजाराव थांनो बायो आरोना ओमफ्राय उपाय गैया आंहा जेबो गैयामोन नालाय बेनि थाखायसो थांनांगौ गोनां जादों नङाबाथ' आं मार्केटावनो थाङामोन आरोना लोगोफोर दा बिदिब्ला थौबाय थादो न'आव मोनथारनोसै आरोना नैबे आगदानि गलिजों लाखिदो जाबाय आयु आयु मासेबां दाम दाम पियाजा 50 थाखा केजि आलुआ बन्द बेंगलनिफ्राय बन्द जाजोब्बाय माइरं लाबोबाय आं नै माइरंआबो आजां दाम 45 थाखा केजि खाजा थाव लोगोफोर न'आव सफैबायना ओरैबायदि गरम फ्रिजनि दै गुसु लोंफैबाय आङो ओमफ्राय फांखा होनानै जिरायबाय दसे आयु मासे जे दाम बुंनाङा आरोना आलुआबो आरो दाम बारायबावगोननो माने बेंगलनिफ्राय गारि बन्द खालामदों होनदों नामा ओमफ्राय दाम बारायगोन होननानै बुंखाबाय आरोना दखानदारानो पियासफ्राबो दाम बारायगोननो माने दाबो माबाखा 50 थाखा केजि दा पियासा ओमफ्रायो माबाया आलुआ 40 थाखा केजि ओमफ्राय माने आरो बारा जाबावगोन आरोना बारायबावगोन होननानै बुंदों मिथिला आरोना बेसेबां बारायो आङो माने देग्लाय आलु गायनो हरासैना ओमफ्रायो गायनो हरोमोनबा बायनानै जानांनाय नङामोन जोंना बोसोरसे बारलायलायखायो आरोना ओमफ्राय आंबो आरो ओरै टेनसनफोरजोंनो बायदिसिनाफोरजोंनो माने हरनायानो जायासै आरोना नङाबा आं मादैनो गायनो हरोमोन सेमोनहाय हरदों सेमोनबो हरदोंमोन आरोना ओमफ्राय न'आवनो बायनाङाखै आलुआथ' दाम बारायखायो बारायनाया नोंगौ आङो एबारनिफ्राय गायनो हरफिननांसिगोन आरोना उफाय गैया दायो माने बायनानै जाबाय थानो बिराद दिगदार जायो आरोना ओमफ्राय माने हाथाय गाबा होननाय जायो आरोना मा होनो बिदिखौ आं मिथिलायलांला दे होननो रोंलायलाङा मानो होनब्ला माने हाथाय खेनसे थांगाफा बारायगाफा बानलुआबो 40-50 थाखा फवा जाबाय आरोना दिनैथ' 40 थाखा फवानि बानलुआ आङो फवासे लानानै फैबाय 40 थाखा फवा ओमफ्राय मैगंफोर आयु फोरला एसे लानानै फैबाय आङो बेबो 40 थाखा केजि फोरलायाबो ओमफ्राय आधा केजि लानानै फैबाय आरोना आङो ओमफ्राय बोराया जायाना आं हारसिं बाथोन मालाबाफोर जानो गाबोनफोर जानो होननानैहाय लाबोबाय आरोना आं दिनै संजाया दा मोनाफ्राव जानाय जाबा जागोन नङाबा गाबोन जागोन आरोना आङो ओमफ्राय बिराद गरम मा खालामनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो मोजाङै देखायनो हायासै मानो होनब्ला आखाइया मोननै ओरैजाय फारसेथिंजाय माइरं बोरै मनायाव सिनांखो फारसेथिं माइरं फारसेथिं मैगं मोननै थिखोनानै देखायनो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्रायो बिराद गरमबो ना गाननाय गस्लाया माने थिखुंथिंजाय एकदम सिख्लाबबोजोब्बाय आरोना ओमफ्राय डाइरेक्ट फैनानै लोगो सुनानै फोरानफैबाय आङो गरमानो बारा आरोना दिनै अभार गरम होदों थानो हानाय नङा ओमफ्राय
प्रेसार गोनांबाथ' पाक्का प्रेसार सिखांखागोन आरो जोंनाबो दाख्लै मादै प्रेसार सिखांदोंनो गरम ना बिरादनो खोमसि दरसि नुजोबदों आरोना बिराद गोलोमफ्रुजोबदों ओमफ्राय जेबो जायाखै आरोना माने आगैमोनबो दंमोन फंबाय माने फिसालाबो दंमोन नालाय बिसोर लांनानै न' सिङाव दोनहैनांदों होननानै बुङो आरोना गरम आरो माथो ना लोगोफोर जायफोरा गरमखौ सैज्य हाया मोजाङै थाल लानानै थाबानो जाबाय आंबो बांद्राय सैज्य हाया दे गरमखौहाय ओमफ्राय जेसेबां माने थान्दा एसेबां थान्दाखौ सैज्य हायो होनबाबो माने बांद्राय अफार थान्दाखौबो सैज्य हाया आरोना ओमफ्राय बांद्राय अफार गरमखौबो आङो सैज्य हाया माने गोजांनायनिफ्राय गोलोमनायखौ सैज्य हासिना आरोना लोगोफोर स' दायो संनानै लागोनसै हा र' थाव गैया दा सोना लांदो ओरैबायदि सान्दुं गोसाना लोगोफोर ओमफ्राय लाइनबो गैया आरोना मा खालामनो माइरं एसे जावनानै लानि दहाय एसे जावनानैहाय संग्रोबाय आङो ओमफ्राय बाद बाखिखौ जावाखैमोन ना बेखौ जावनानै लानि र' लोगोफोर नै संग्रायाव लाबाय आङो नै दहाय जावनानै इयावनो जमा दोनदों आरो बासिना लाबावनोसै एसे फार्स्ट फोसाबदों नै गस्लाबो गानबावाखै लांथियासो मानसिया आहा फोसाबगौगोनहाय दिनै मा फोसाबखानो नै जलदि जलदि जानायनि आं माबा जायगा बानायनोसै बानायदो ओरैजाय गोदान जायगा बानाय बै साइडजोंसो बानायगोन आं बै मोसौ नोङो बानायग्रोदो ओमफ्राय दा ओरैबायदि गरम ना लोगोफोर ओमफ्राय गरमनि थाखायनो गस्ला गानाखै ओंखायनो बे सिखौ जोमनानै लाबाय आङो बिराद गरम आरोना अयथासार गरम ओमफ्राय सनालियाबो थाबाय थांगासिनो ओंखाम गैया सनालि ओंखामखौनो जायासै उन्दैया दिनै मैया मोनायाव जा गोबादों आरो माने गेस जाया ना मा जायाथाय मिन्थिया ओमफ्राय मुलि जाबाबो मुलि दौदों जादों जानाया ओमफ्राय मुलि जाबाबो माने गोबा गायाखै मोनाहालागै 11टा 12टासिम गोबादों ना नानिया 12टासिम माने दसे गोबाव थाब गोबादों आरोना ओमफ्राय गिनानै ओंखामखौनो जानो नागिरा ओमफ्राय दहाय बिस्कुट जादों बियो एसेनो ओमफ्राय गाइखेर लोंनो होन्दोंमोन गाइखेरखौनो मोनबोआसै आंबो एसे सानजौलांनाय जादों ना बाजाराव थांनाया गाइखेर मोनबोआसै थांसै आरो गुजुदोंबो ना साननैसो थानानै लोंथोंसै गाइखेरखौ आं होथ'वासै ओमफ्राय गोबा जानो गिनानैनो गावबो जेबो जाया दाख्लैसो जादोंमोन गोबाबाय थानाय बेबायदि जादों आरो ओमफ्राय दायोथ' गोबायासै गोबानाया दहाय बिस्कुट जादोंमोन गोबायाखै जुदि दायो गोबाबावोबा ओमफ्राय आरो मुलि जाहोबावगोन आरो दा बर्थमान थिगानो दंथ'यो गोबाथ'वाखै आरो दानिया स' दायो फार्स्टआसो फोसाबनानै लानि आंबो एसे फोसाबफानानै होनि बे जायगा फोसाबहैदोंसै नैबेयाव नाया नांथाराखै फासि गिदिरावहाय ओरैबायदि गरम ना खेननै जाबाय खेननै दुगैनाया ओमफ्राय आरो दा दुगैबावनांगोन गरम मोनदों सुखुवाखै बारसो जादों माने बोथोराबो एकदम बोरैबाना ओमफ्राय सुखुवा आरोना एकदम उलु खुसु उन्दुनोबो ओंखारा माबो ओंखारा उन्दुनो सानबाबो उन्दुनो हाखाया आरोना गरमाव ओरैनो मबाइलसो टाइम पास भिडिअ नायलायबाय थादों माबा जों बर' सिनेमा मुभिखौहाय दिनैसो नायदों आरोना आङो जा गोबाव नायबाय हासबेन्डजों आंजों बेखौनो दायो फार्स्टआसो फोसाबना लानोसै ओमफ्राय सायदोंसो बोरै आं साहैनो गसिगोननो दिनै गाव साहैसिगोन मैया साहैयाखै आंसो साहैजोबनांदों अलसियाया लोगोफोर ओमफ्रायो नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ आरोना आङो जेसेबांखिनि देखायलांनो हायो देखायलांसै देखायनो हायैखौथ' आरो माथो होनबावनो ना लोगोफोर नुदों मोसौफ्रा दाबायदि टाइमाव माने फासिखौ सायजाया आरोना एसे बेलासि 5टा 5:30 बेफोरफ्रावसो सायनांगौ होमबासो माने मोसौफोरखौ मोना नङाबा एकदम गासिलांजोबखायो नै बे गथ'आ बेयाव थालायबा दैयाव गलांनो लुगैदों बे नोंसो रायजाबाल' दोरोदो ओमफ्राय बिखुङाव साफा बे फासि फिस्रिनायनि मैलायाखिसो गोलैया जायोलै गावनो जाफैदों बिदिनो बेनाबाथाय नै बोराया माबा जायगा फोसाबफैदों आरोना फासि जाल सानो थाखाय ओमफ्राय नै आं सफारि फिथाइ जादों लंपेन्ट गाननानै जुथा गाननानै थांबाय बियो आङो थाङासै गबाय आंहा थांनो ओमफ्राय देखिस' आंनि खिबु बेयावनो साफिनगोन सफारि फिथाइ बिनाया बावनो साफिनो रेक्सुआ सफारि फिथाइ बिनाया
नायलाय माबायदि बियो आं सिगां अमा खायोमोन बेयाव सिबनो मोनाखै मैला जानानै दंथारो दाखोर गावनि आथिं खाथियावनो गनानै दं नालाय मेगना बेना मासे खाना बेयाव नै दासो नुबाय जाबाय हंला अखानां गारनानै खालामबावबाय फालथुआ साला